नायलाय मा होयो आइया नायलाय मा होयो नायदो खारै नायदो नै जा बरिया दैया आइयाव आं जेबो बुंथ'ला दसे सिरि खोनासंलायबा बायदि मोनो ना मोसौआ खाथिजों थांबा ओरैबायदि गिखायो जाहैबाय ना ओमफ्राय गिनाय गैया बे भाइ र' भाइ आरो फायनो माना स' जोङो नै दायो नैथिंजाय थांलायसिगोन जोङो ओरै थांनानै थिंजाय थांगोन ना दे अनजिमाया बोरमा ओइ खारलांबाय बोरमाखौ हामनो नागिरनाया फैना मा खालामफैनाय दुनियानि प्लास्टिक ओइ बिसोर रिफ्लेक्स जादों जाहैबाय नैयावनि बा नुबाय दा नुदोंथ' ना गासिबो दायोनो जोङो दुब्लियाव दंफैयो आङो दायो एरि माइ गायदों जाहैबाय ना ओरैबायदि गुवार नायलाय ओरै आंनि उनथिंजायबो ओमफ्रायो जोंहा गासैबो एरि माइ गोजा ओमफ्राय दै दं नालाय खाथियावनो जा मोजां जाखादों इरिगेसननि दै हरनाय बियो अखानि दै नङा स' बेखौनो दसे नायनो होनना फैबाय नायलाय नोंसोर माबायदि जादों नायलाय अनजिमा ओरै फैलाय नै दै बेहाय र' आं बेक केमेरा खालामनि जोमै बायदिसो नुदों सिङाव जोमैयानो एक्सुवेलि जोमै बायदि नङा सिङाव थानाय बायदि नुदों खिन्थु साननियासै बिसोर रिफ्लेक्स जादों जाहैबाय नैयावनि बा जा मोजां नुयो ओमफ्राय नैथिंजाय ना टार्नेल दङ जाहैबाय फिसानो नैथिंजाय नायनि र' दैया गबोगोन ना गबोआ आइया नैथिंजाय होथेया जानायसैलै दैया गवा बेबायदि अनजिमाया माबा बुंगोन नामा अनजिमा मोनसे हाय होनना बुङोलै मोजाङानो फैनानै बिराद मोजां मोनबाय फोथाराव सम सम फैबाथाय गोबावनि उनाव जि मोजां नाङोना एकदम एसे माबाबो जायोना फोथाराव हावाफोरा फ्रेसबो जायो जा माइ गायदों दै दङ जा मोजां जों दसे बेरायबाय ओमफ्राय बेखिनियानो जास्ट दसे आपडेट होनायनि थाखाय आङो बे ब्लगखौ बानायबाय स' नायलांबाय थादों आङो जोंहानि न'खौ खोथिहरनो बेनिफ्राय बांद्राय नङा सोब जाबाय 200 मिटारल' जागोन ना बैनो आरोना नै मोनसेया नै माबायदि नुजोंथाय एक्जेक्टलि बिदि सुम जायो बेनो आरोना लामायाथ' जा बरिया नायदो नाय ओमफ्राय ना मानसिफोरा ना फोथार लांदां नालाय नैफ्राव फैना मा खालामफैनाय दुनियानि प्लास्टिक लोंनाय बथल जोंना बेबायदि मोनसेयानो बिराद गाज्रि जायोलै खामानिया इथिंजायबो जा बरिया थारलै खनसे आनजिला दैयाव हानबाय जोङो हानबाथाय माने नैयाव दैयाव डाइरेक्ट सिरिखायो जाहैबाय ओमफ्राय मोनानो अनजिमाया थब्ल'नो नागिरो अनजिमायाबो हाया थब्ल'नो दैया गोथौ जाबायना अनजिमाया थब्ल'नो नागिरो अनजिमाया थब्ल'नो हायासै दैयाबो बांद्राय गोथौ जाबाय नालाय खायमा जालायबाय एसे खिन्थु गिनांगौआनो सानस्रिनो रोङाबाथाय गबलांगोनलै बोरमा माखानाय बिदि बोरमा बिसना जाबाय इयावनो जानानै ओमफ्राय माबाबाथाय दै गांबाथाय इयावनो लोंखाबाय होनलाय ना डाइरेक्ट जों दायो थांफिनगासिनो ओमफ्राय नै थिंजाय थांबावनो नागिरदों इयाव थाहैगोन दै दा दसे थानानै मोसौ लाबोनायखौ नुदोंना इयाव ओरै थांगोन जोङो चल' दे अनजिमाया बोरमा ओइ खारलांबाय बोरमाखौ हामनो नागिरनाया दायो मोनबावबाथाय र' लांबाय बोरमाखौ हामनो नागिरदों जोङो नै दायो नैथिंजाय थांलायसिगोन जोङो ओरै थांनानै थिंजाय थांगोन ना थौदो एसे ओरै बेरायबावनोसै बांद्राय गोबाव जायासै दा 10 मिनिटसोल' जाबाय टाइमा जों बेरायबाय थानाया ओरै थांसैलायसै ओरै थांनोसै ओरै थांगोन बे मोनसे लामाथिं ना आं खनसे ओरै बेक केमेरा देखायना जों दासो नैबायदि दै दासो जों ओरैनिफ्राय थांनानै फैबाय ओमफ्राय नै सिगाङावनो मोनसे दंबावखायो एबारो बे साइडथिं थांगोन थौ ओरै थांसै बे भाइ र' भाइ आरो फायनो माना जोंना मोसौआ खाथिजों थांबा ओरैबायदि गिखायो जाहैबाय ना ओमफ्राय गिनाय गैया मोसौआ खाथिजों थांबा ओरैबायदि गिजाहैबाय गिनानैनो सौसै आरो ना गोसोआ नायलाय बरिया बादामालि जालायबाय दैयाव मा इयो नायलाय बेथ' माबासो खोमालै खारै ना मा होनो खारै नायलाय मा इयो आइया नायलाय मा इयो नायदो खारै ना मा होनोलै इयो नाफोरा जायोलै इदिखौ नाया ना थ' नाफोरा जायो इदिखौ स' जोङो थाबायलांबाय दङ नै ट्रेक्टर फैयोना ट्रेक्टर फैनानै लामाया जा बायदि जायो नाय मेसेङाव ना दाथ' एसेबां खारला ट्रेक्टरा दाथ' एसेबां खारला ओमफ्राय माबाबाथाय बांसिन जायो आरोना हा रोगानाय समाव दाथ' मेसेङा माइ गायनानै मेसेंना दैज्लां हमना मोनलाय लायाखै जाहैबाय खिन्थु मेसेङानो दै
दा जानुवारि माबा फेब्रुवारि सोलिगासिनो दायो फेब्रुवारि सोलिगासिनो स' माइ गायजोब्बाय नालाय हा रोगानायाबो एसे खम जाबायना थांनो हा मोनलाना लकेसनाव जों सफैबाय ओमफ्राय नै जा मोजां ना उनावनो नायलाय दैया थांलै दैखौ खनसे नायलै र' आङो नायदो नै जा बरिया दैया हायाव स्राव स्रावलै ओरैबायदि मोजां ना लकेसना एकदम पुरा फ्रेस आरोना ओरै जिङावनो दै गगासिनो ना ओमफ्राय ओरै खाथियावनो दैया दावगागासिनो दं जाहैबाय नोंथांमोना खोनाखानो मोनदोंदां आं जेबो बुंथ'ला दसे सिरि खोनासंलायबा बायदि मोनो वाव full relax wow नैथिंजायनो दैया नैथिंजाय गलांदो ओमफ्राय ओरै माबा दैया ओरै हाबबोदों ओमफ्राय नैथिंजाय गलांदो दैया ना आरोना जोंनाव बेयाव फुख्रि दङ मोनसे जा गेदेर फुख्रिया मोनसे फुख्रियाव थांनायनि थलाय फुख्रिखौबो खनसे नायनानै थानोसै फैनाय माबायदि ना बा गेदेरानो माथो ना गेदेर साबानो र' आं देखायनि फुख्रि गैयाथ' जिबो दङ थायोलै फुख्रियाव बेबायदिनो आंनि उनाव मिथिंगा गोजा मिथिंगाया मा रानदोंबा ना दाबायदि रानखायो दाबायदि रानोना ना मुलि सारदों बायदि मिथिंगायाव मेडिसिनथ' सारनाङा बेबायदि ना थ' बिदिबा थांनोसै आंहाबो माने न'आव मानसि फैदों जाहैबाय नेगासिनो थाङाबा जानांगौथ' थाबैनो थांसै थिग दङ अनजिमा खनसे बाय होनदो नै ओरै फैनानै बाय